उदालगुरियाव इउपिपिएलनि सिटिजेन्स मिट गाहाय आलासि एमसिएलए गाहाय नेहाथारि इउपिपिएल माधव सेट्रि दा डेभेलपमेन्ट अफ आवार ससाइटि आयदाखौ लाना सावरायनाय। दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसे गोनां आयदा जोंनि समाजाव जौगानाय दा डेभेलपमेन्ट अफ आवार ससाइटि बिनि सायाव उदालगुरिनि नोगोरारि सुबुंफोरखौ लाना सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि आरो दोलोनि गोबां बिबानगिरि बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होयो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि दैदेननायाव आरो बिटिआर जोंनि सरकार बा बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनि इन्सट्राक्सन मथे बिथांनि बिथोन मथे जिल्लानि मेलेमजिबि बा सिनियर सिटिजेनसि बिथांमोनखौ लानानै जोङो दि रल अफ सिनियर सिटिजेन्स टुवार्ड द डेभेलपमेन्ट अफ आवार ससाइटि बे मोनसे थिमखौ लानानै সমাজৰ জ্যেষ্ঠ ব্যক্তিসকলৰ সমাজক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ ভূমিকা बे मोनसे টিমखौ लानानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै बिटिआरनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन माधव सेट्रि बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै नुजाथिफैदों आरो बेवहाय एपइन्टेड स्पिकार हिसाबै बिथां बिटिआरनि डेपुटि चिफ काम एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा एपइन्टेड स्पिकार हिसाबै बिथांखौ जोङो आलासि महरै लाखिदोंमोन आरो बेयाव गेस्ट अफ अनार हिसाबै जों डक्टर निलित स्वर्गियारि इएम बिटिआर आरो सन्जय स्वर्गियारि बिथांमोना दंमोन आरो बेजों लोगोसे जिल्लानि जेसेबां जोंनि इउपिपिएलनि सिडब्लिउसि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय सानै जोंनि बेस्ट अफ द बेस्ट इन्टेलेक्सुवेल आरो मोनफ्रोमबो ब्लकआवहाय 20 जन बेस्ट अफ द बेस्ट इन्टेलेक्सुवेल आरो माइनरिटि सेल एससि सेल अबिसि सेल बिथांमोननिफ्राय जों 10 जन बा गुरखा कमिउनिटि बा सान्थालि कमिउनिटि बिथांमोननिफ्राय जों 10 जन इन्टेलेक्सुवेल लेंहरनानै जोंनि इउपिपिएलखौ जाहाथे फैबाय थानाय समफोराव रायजोनि खामानि मावनो समाजनि खामानि मावनो मोजां मोनसे सुबुरुन होयो बिनि थाखाय जोङो दिनै बे प्रग्रामखौ लादों आरो जोङो मोनसे हास्थायबाय थादोंमोन थांनाय जोंनि जि इलेक्सन बिसायख'थि आरो जोंनि जि जुजिनाय बेवहाय गोबां दैदेनगिरिफोरा माहारि आफादफोरा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि दल संगठन दैदेनगिरि बिथांमोना जोंजों मदद खालामदोंमोन जों बिथांमोनखौ लानानै बोथिसे स्राय ओंखाम जानाय आरो लोगोसे जोङो सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो सानबाय थादोंमोन आरो बे हाबाफारिखौनो मिरुनिफ्रायबो जोंखौ बिथोन हरबाय आरो मिरुनिफ्राय एसे जोंनो मानगेट चिफ बिथाङा खरसाबो जोंनो हरदों दा बे थांखियैनो जोङो दिनै बे हाबाफारिखौ लाफुंबाय आरो बेवहाय दिनै साहित्य एकाडेमि एवार्डि नवीन मल्ल बेबायदिनो बिबिसिनि एग्जिकिउटिभ बिथां प्रणय दैमारि आरो बेजों लोगोसे दिनै सान्थालि समाजनिफ्रायबो रामकरन गौर आरो बेबायदिनो नैबे उदालगुरि टाउननि सासे समाज सिबियारि आरो लोगोसे इन्टारप्रिनियर फनि अजामोन बेबायदि गोबांथार मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै सुबुरुन होदों दिनै सरकारजों लोगोसे जों समाजखौ दैदेनलांनो थाखाय उदालगुरि ओनसोलनि जेंना लोंग्रा दैनिफ्राय लानानै लामा सामानिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै हस्पिटाल जिथु डक्टर गैया टाइमलि डक्टर थाया बे गासै समस्याफोरखौ दिनै मेलेमजिबि बिथांमोना दिनै सरकारखौ मावनो बिथोन होदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समफोराव बे मेलेमजिबिफोरनि बिथांमोननि जि बोसोन जि एडभाइस जि जोंनो जि मोनसे दिग होदों बेखौ लानानै जोङो खामानि मावलांनो सानदों दा बेखायनो नोंथांमोना आं रिकुवेस्ट खालामदों जोङो जि बोथिसे ओंखाम जानाय नोंथांमोनाबो बे ओंखामखौ जालांगोन आरो लोगोसे जों जे दिनै मोजां मोजां खामानि मावलांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना फकास खालामदों आरो नोंथांमोना नुखादों दिनै बिटिआर चिफ बिथाङा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथाङा बै समावहाय जि सिमां नुदों सिमां होदोंमोन खोथा होदोंमोन जाथिनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो जोंनि बेखार सेंग्राफोरनि थाखाय खामानि मावनो जोंनि एग्रिकालसारानो होन इडुकेसन डिपार्टमेन्ट बिभिन्न डिपार्टमेन्टआनो होन स्पर्ट्स कालचार लेंगुवेज लिटारेचार गासैबो बिथिङाव खामानि मावनायनि खोथा होदोंमोन आरो दिनै बेबायदि मिशन लानानै खामानि मावबाय थादों नोंथांमोना बयबो मिथिगौ बावैसोनो जोङो दिनै बिटिआर बायदि फिसा मोनसे रिजनेल काउन्सिलावहाय जोङो दुरान काप 132 खेब नङा होमबा 132
टम जि दुरान काप जों नुनो मोनगोन दा बेबायदि गेदेरथार सिमां थानाय प्रमद बर' बिथांनि थाखायनो जाफुङो होननानै जों सानदों दा फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बेबायदिनो रायजो राजानि मदद लानानै नोंथांमोननि मदद लानानै मेलेमजिबि बिथांमोननि मदद लानानै जोङो खामानि मावलांनो सानदों बेखिनिखौनो आं थेंक इउ जिल्ला पर्यायाव बिथांमोननि खामानिफोरा बोरै दावगादों बेनि सोमोन्दै मोनसे गियान लानायनि गियान होनायनि आरो लोगोसे जिल्ला पर्यायाव जायफोरा इन्टेलेक्सुवेल दङ जायफोरा सिनियर सिटिजेनशिप दङ बिथांमोननिफ्राय उननि हाबाफारिफोरा बोरैबायदि जानांगौ बिनि बिथांमोना मोनसे एडभाइस हिसाबै थुलुंगा हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदों बे हाबाफारिखौ लानायाव सिगां बिथांमोनखौ आं साबायखर होदों बेखायनो साबायखर होदों जे जों गोबां समाव नुनो मोनो जे जोंनि सरासनस्रा थाफानाय जाय राजखान्थियारि हान्जा बे राजखान्थियारि हान्जाफोरा बिथांमोना गावसोरनि गोसो बायदि खामानिखौ मावो गावसोरनि प्रजेक्टफोरखौ साधारन मानसिजों मावनानै दिन्थिलाङो नाथाय गावसोरनि खामानि मावनाय बेलायाव थालांनाय बायदिसिना गेना गोरोन्थि हयथ' थानो हागोन जानोबो हागोन बेफोरनि उद्देश्यखौ बिथांमोना रावबो राजखान्थि हान्जाया लाया नाथाय दिनै जों नुनो मोनबाय इउपिपिएल हान्जाया बेखौ मोनसे मोजां खामानि मावदों गावसोर खामानि मावलांनायाव माबाफोर थालांदों नामा गावसोर खामानि मावनाया उननि पर्यायाव ग्रेटार इन्टारेस्ट अफ द पाब्लिक माबोरै जानाय बिनि मोनसे बिथांमोना थुलुंगा लानानै बेखौ आसिला लादों बेखायनो आं बेखौ साबायखर होदों जोंनि खोथाया जाहैबाय मा जिखुनु राजखान्थियारि हान्जाया माखासे गावबा गाव राजखान्थि हान्जानि एजेन्डा थायो बे एजेन्डाखौ खामानि मावो नाथाय जों जेनेरेल पाब्लिकआ बेखौ लुबैयो जे राजखान्थियारि हान्जाया गावसोरनि थाखानाय एजेन्डाफोरनि अनगायैबो जों बेखौनो मोनथियो जे जोंनि जेनेरेल जायफोर मानसिफोर दङ जायफोर जोंहा जोंनि नौनारिफोर दङ जायफोर जोंनि सिटिजेनफोर दङ बे मानसिफोरनि बयनिबो समान बे जौगानांगोन आरो समान जौगानायनि मोनसे मिरु बिन्दुथाय बे मिरु बिन्दुआ जाबाय मोनसेया जाबाय सोलोंथाइ आरो मोनसेया जाबाय जोंहा हान्थिनाय लामा बे मोननैया जाबाय मोनसे समाजखौ मोनसे जातिखौ मोनसे हारिखौ आवगायलांनायनि मोनसे इसारि दा बेयाव जोङो आं बेखौनो बुंदों जे लामानि खोथा जे लामाया जुदि मोजां जायाब्ला जों बेजों गुबुन मोनसे मानसिजों बा बे गामिनिफ्राय बे गामि बे हालामनिफ्राय गुबुन मोनसे हालाम जुदि जों जेब्लाबो जों जगाजग खालामनो हाया आरो गुबुन फारसे जोंनि फरायसालिफोर जुदि गैया जोंनि सोलोंसालिफोर गैयाब्ला जों मा होनो हायो जोंनि सोलोंनायखौ जों लानो हाया जायो जों नुनो मोनदों जे बिटिआरनि जाय सुक्तिआ जालांदों बे सुक्तियाव स्पेसियेलि सोलोंथाइखौ बारा गोहोम होदों आरो सोलोंथाइनि थाखाय जों सुक्तियाव नुनो मोनदों जे बिथांमोना सेन्ट्रेल इउनिभारसिटि NIT नेशनेल टेक्न'लजि खोथा लाबोदों मेडिकेल कलेजनि खोथा लाबोदों केन्सारनि खोथा लाबोदों आरो बायदिसिना जायगानि जोंनि सोलोंथायारि बिफानाव थानाय गोनां सोलोंथाइफोर बेफोर फैदों दा बेफोराव जोंहा जोबोद मोजां मोनसे जोङो जेनेरेल पाब्लिकआ मोजां मोनो मानोना जोंनि फिसाफोरा गुबुनाव थांना फरायहैनांगौ बे फरायनाय खाबुखौ जोङो बिटिआर ओनसोलाव जों साबायखर होदों आरो जों गुबुननिफ्राय जि मथे जाय दफाफोरखौ बिथांमोना मावनो थाखाय जनसाधारननि खाथियाव दायबद्ध जादों बेखौ मोनसे गासैबो बिथांमोना मावनांगोन आरो मावनानै होब्ला नुगोन जे बिटिआरनि जनसाधारना बिटिआरनि सुबुं समाजा बिथांमोनखौ मोजां मोनगोन आरो बिथांमोना रायजोनि बराद मोननानै उनहालागै राजखान्थिनि खामानियाव खामानि मावलांनो दावगालांनो हागोन बिटिआरनि खायसे खामानिफोरखौ इमप्लिमेन्टेसन जायाखै बिनि सायाव माखासे सुक्तिफोरनि इमप्लिमेन्टेसना गोख्रै खायसे गोलाव सम नांगौ दा दिनै जुदि NITनि खोथा बुं सेन्ट्रेल इउनिभारसिटि जादों बिनि थाखाय जोंहा गोबां हा नांगोन बे हानिबो सुबिदा जानांगोन बिनि थाखाय नोंहा इनफ्रास्ट्राकचार बे बिल्डिंफोरनि बायदिसिनानि खोथा फैगोन बानायबा जानांगोन आरो गुबुन माखासे फेकाल्टिफोर जों नांगोन जों राखा गोरों फेकाल्टिफोरखौ बिथांमोननि जायफोर नेमखान्थि दङ बे मेडिकेल कलेजानो जाथों बे NITआनो जाथों सेन्ट्रेल इउनिभारसिटि जाथों बेबायदि बिथांमोना बे प्रसेसफोरा लासै लासै आरो जों मिथिगौ जे मोजां खामानिया गोख्रै जाया जायफोर मोजां खामानि बे लासै लासै जायो स्पेसियेलि इडुकेसननि खामानि खोथाफोरा बे लासैनो जागोन जों आसाबादि
सानसेनि जेसेबांखिनि बेयाव बिथांमोना सक्ति खालामबाय बे सानसेनो हरसेनो जानाय खुनु खोथा ने बे लासै लासै जागोन आरो बेनि थाखाय जों सानो जोंनि जनसाधारना बिटिआर ओनसोलनि नौनारिया सुबुं समाजा बेखौ जोङो नेनांगोन। सुक्तियाव ओरैबायदि लिरनाय दंमोन जों मिथिनायाव थाखानाय बिटिसिनि बाहेरे माखासेया जोंहा सिगांहालागै आवगायलांगोन आरो माखासे जायफोरा जों खोनानो मोन्दों माखासे जोंनि जनसाधारनफोरा बिटिसिनि सिङाव थानो लुबैयाखै बेखायनो बिथांमोनखौ ओंखारलांनाय बा गोदानै जायफोर फैनो लुबैनाय बे खोथाया दंफायो आरो गुबुन फारसे जायफोर सिमा एरायनाय सिमा सानजासिम बारलांनाय बे खोथाया दं। बेखायनो जों सानो बे राजखान्थि बा डिप्ल'मेसि पलिसि थागोन स्ट्रेटेजि थागोन बे बिजों जागोन। सार बिटिआरआव माखासे डिलिमिटेसननि सायाव जेरैबायदि क्लसनि गेजेरजों मोननो गोनांमोन डिलिमिटेसन क'क्राझारा नाथाय दा नुनो मोनदों क'क्राझारा थाबाय उदालगुरिखौ दा गोदाव सोराव खालामगासिनो दसेबा बुङो भैरबकुन्द दसेबा बुङो कानाइगाव बेफोर गोबां कनफिउजन खालामगासिनो दङ। दा थारैनो बे बेलायाव सार मा बुंनो सानो बे बेलायाव? डिलिमिटेसननि खोथाया जाबाय बे इलेक्सन कमिसन अफ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इलेक्सन कमिसना मोनसे प्रसेस थाखायो जे सम बेखौ गोदानै सोदांनांगौ नाथाय इनसार्जेन्सिखौ दावा होनानै जोंनि नर्थ इस्ट स्पेसियेल इलेक्सनाव थांनाय 1976 डिलिमिटेसन जायाखै। दा जायाखैब्ला बेखौ डिलिमिटेसन खालामनांगौ होननानै 2002निफ्राय मोनसे प्रसेस हगारदों कंग्रेसनि दिनाव आरो 2007नि 23 जुनाव मोनसे अधिसूचना नुदोंमोन। बे अधिसूचनायाव जिहेतु बिटिआर जाबाय बिटिसि जाबाय बिटिसिनि सिङाव बिटिसिआ 6 शिड्युलनि एरेन्जमेन्टआव सोलिगासिनो दङ। एमेन्डमेन्टेड बे 6 शिड्युल कार्बि आंलंआ दङ दा बेखौबो जोंनि प्लेनावबो बिटिसिखौ 6 शिड्युलाव एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ सालायदों। दा एमेन्डमेन्ट खालामनानै सालायनो थांनायाव जायफोरा लकसभानि समस्या जायो बे लकसभानि समस्या मोननै जों नुदों। दा बेयाव मोनसे खोथा जाबाय जितु 1976निफ्राय लकसभानि समस्तिनि खुनु डिलिमिटेसन जायाखै बेखायनो जाय सिगां जाय थाखानाय 14 बे 14 लकसभानि समस्तिखौ दोननानैनो बे डिलिमिटेसना जागोन आरो बे 14 लकसभानि 76नि बे हिसाबा ओरैबायदिमोन जे बेयाव मोनसे एससि थागोन आरो मोननै एसटि जागोन। एसटिआ मोनसे हाजोनि मोनसेया जोंनि हायेननि क'क्राझारखौ जों मोनबाय थादों आरो हाजोनि जोंनि बेखौ जों कार्बि आंलंआव मोनदों। दा बेखायनो जों बुंदोंमोन जे 6 शिड्युलनि जाय थाखानाय एसटि मोननैनि 14 समस्तियाव होनो हायाब्लाबो नाथाय बिटिसिआ जिहेतु बे 6 शिड्युल एरेन्जमेन्टआव सोलिदों बेखायनो लकसभानि समस्तिया मोनसे उदालगुरि जानांगौ आरो बेबायदि नामै मोनसे ओंखारखांबाय दा बेखौ जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय आथिखालनि जाय लकसभानि जाय गोदानै दाफिननाय जाय सोदांनाय जाय डिलिमिटेसनखौ बिथांमोना मा खालामबाय बेखौ मंगलदै खालामनानै मंगलदैनि जायगायाव बेखौ दरं खालामनानै आरोबाव जोंखौ सोसनना होबाय आरो बेखायनो जोङो थांनाय 19 बे दाननि 19 तारिखआव भारत सरकारनि इलेक्सन कमिसनाव जों बुंदों जे जोंनि बे जाय लकसभानि समस्ति बे लकसभानि समस्तिखौ मोननै खालामनो हानांगौ आरो मोननैखौ 6 शिड्युलनि जिहेतु बिटिसिआ सोलिना दङ बेयाव जों आबद्ध खालामनांगोन। आरो फर एग्जाम्पल नोंथांमोना नुदों जों नुदों जे नोंथांमोना कार्बि आंलंनि जाय दिपु समस्ति बेयाव 6टा लकसभाजों मोनसे एमपि समस्ति दाना होदों आरो गुबुन फारसे हाइलाकान्दि जाय बेयाव एसटि लकसभा होदों एससि लकसभा होदों बेयावबो मोनद' एमएलएजों मोनसे मा खालामना होदों बे मोनसे लकसभानि समस्या खालामना होदों। बेखायनो जों बुंदों सोनाबहा बाक्सा तामुलपुर गरेस्वर भेरगाव टंला उदालगुरि माजबाद बे मोनसेखौ लानानै जोंनो बै बिटिआरनि सिङाव मोनसे लकसभा समस्या खालामनांगौ होननानै जोंनि डिलिमिटेसनखौ बेखौ आजाद दैखांनानै जोंनि जाय जों लुबैनाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जाय हास्थायनाय बेखौ बिथांमोना बुङा।